हो हो थौथुं र बेखौनो जा माथो मोसौ बोरमाफ्रासो खायफा हिनजावफोरनिफ्राय गियानिसिनब्रा नङा रायजोफोर दे बिदिब्ला गुबै आयदायाव फैनोसै लानोखौलाय सानबायमोन बे गोजां बोथोरावनो हनै माथो नायहरब्ला बेराफारसे बारहावा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन हमदों माथो जालांनो बेनिखायनो लाथ'लां बोसोरसेबाव बोरायनोसै बै समाव मा जायो बोसोरसेसो नेबावनोसै बोथोरफोरा सोलायब्ला ग्रोम रायजो जाहैनोसै थेवबो नैबे बोसोरनि 2025आव आं हिनजाव लानांगौब्ला संसारखौनो जायालां आयौ सिथोबा डेन्जार जागोन नैबे सना दिनैनिफ्राय दानिफ्रायनो जाया दङ हिनजाव जुदि सनमान नांगौब्ला होदो नोजोर बिसिनाव नङाब्ला हनै मोसानोसै फेसबुक इन्स्टाग्रामाव जुदि आदै गुमै मोना हिनजावफोरनि मोसानायखौ ससियेल मिडियायाव हगारनानै गरसे गरनै जानोब्ला हगारजागोन जेबो नङा जोंलाय भिउवार्स नायग्राखा शेयार खालामना होनायाव बाला जोङो दङब्रा सालिफोर नोंसिनि थाखायनो माखासे हिनजावफ्रा बरनाम मोनफाजोब्बाय मोसानो नालाय मादैमोन एसे मोजां मोसाब्रा मा नोंसिना बाग्रां सिग्रां बारना जोहां दाथेहां समायलालै मादैमोन नोंसोर बिब्दि मोसानो हाया नङा हायो जोदाव जोसि बारल'नो थेवबो एसे सिमा थायो बुजिनानै नायदो मानसिफोरा बुंसोलायगोन नायै मिनिलायगोन 100आव 100% गाज्रि नोंखौ कमेन्ट होगोन हौवानिफ्राय लानानै बिहाव बिखुनजो बिमा बिफा लामा ससे थाबायनो लाजिनो गोनां जाना फैगोन उन्दै सिख्लासाबा बुंनो हागौ बुजिस्लाबा नोंसोर बायदि बैसो जानाय बिमाफ्रानो देखायब्ला उन जोलै गथ'फोरखौ नोंसोर होगोन माब्रै बादा बुजिनानै नायदोब्रा नोंसोर साननो गोरोंब्ला बिनि सायाव गाननो नोंसोर बर'निसो दख'ना सानबायसोदां नुदोंब्ला गुबुन जातिफोरा बर'नाबो ओंखारबाय हनै माथो बायदि दान्सा गावबो जागोन असनमान हारियाबो बरनाम नोंसोर बायदिनि थाखायनो माखासे आइजोफ्राबो नाम हौवाफ्रालाय माखौथो नायना थाबाय थादोंब्रा मोसौ बुग्रा लावथिजों फंनैसो जारिना आसलथे मादैमोना बेफोरबायदि मोसाबायना गामिफोराव ओंखारबायनो नोंसोर माब्रै हायोब्रा दंना गैया बादा होग्रा गन्थं नोंसोर गैया नामा फोरोंजोबगोन देरफुहांनाय गथ'फोरखौ नोंसोर साला हाबाब मा सुनि हाबोब्रा जुगफ्रालाय लासैसो सोलायलांमारसिगोन नामा डाटा अन खालामब्लानो मादैमोननि मोसानाय बाग्रां सिग्रां खांखुमानि गां फुवारलायनाय लामार लालां सिथोबा बे बोसोराव हिनजावखौनो ओरै नायब्ला ओरै दान्जार हरै नायब्ला हरै भाइराल गगासोना गुजुनायसो बुंनांगौ जाखो बेखौलाय सानफा एफा बादेरबायनाय माथो बेमार बेफोरलाय नुनायावथ' बैसोफ्रानो सानै साथाम गथ' गोनां खिन्थु आखल आखुफ्रानो दासो 15-16 जाहां आंनिब्लाथ' मादैमोन बैसोआ नोंसिना बिब्दि थिनला गोसोआसो नोंसिना दाबो सिख्ला गोरलैब्रा बुजिदोलाय मादैमोन थालो गोरलै सिख्लाफोर फोसाबनांगौ नोंसोरसो दानि दुस्थु गथ'फोर माबा हनै फाग्लासो मास्टारफ्रानो गावसोरसो लाजिनोबो सोलोंनाय उन सिगां साननाय एक्ट्रेस जानो आसा थानाय मोसाखावरि मादैलाय नोंसोरखौ लाना आङो दोंसे सावथुन लिरनो गोसो एक्ट्रेस महरै मोनगोन नोंसोर साफा बाहागो लाजि गैयिफोर आंनि हिनजाव जानाय मोनब्ला नोंसोरखौ